न' सिङाव हाबबाबो होसोखागौ न'खौनो माबा खालामो बियो हाबगौमोन ओइ सागंजों न'खौबो मानसिखौ खेबखाबाय दा बोरै संनाय जायगाखौ खेबहैदो औ र' खेबदो नैबे बबे गाग्रा जानायखौ खेबदो बै गलांनायखौबो खेबदो बेखौ बै लेवानि थालिरावसो खोनादों नैबाव सं मोनदोंसो होननांगौमोन रायलायनानै रायलायालै मानसिया नैबाय गलांदों होननानै गान्दाया नुदों आरो थाबाय नों मोनथारखाबावदों बावनो सौनाया मोखांबावसो होसोबोबावनो